गिदिर ना सल लोगोफोर नै आयौ मागुर मोनबाय मोजां हम हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय जोङो दिनैबो ना हमनो ओंखारलायबाय बहाय मुस्रि लाबाय ओमफ्राय दैया नै मैयासो गोदनासेमोन दिनैहाय हान्थुसेल' जाबाय ओंखायनो जोङो ना हमनायसैलाय बेयावहाय मुस्रि साखननो मुस्रियाबो लाबाय नै बाल्थिं लाबाय दिनैहाय बाल्थिं बुंबुगोन बायदि मोनदों नाखौहाय नंगौ नामा नोंथांमोना नायलांबाय थादो दाख्लैनि बे दैयाव ना थैनायनि जाहोनखौ दिनैसो क्लियार मिथिबाय जोङो माने बे ना थैनायनि जाहोनानो जाहैबाय माइयाव मुलि सारनाय बै ड्रामखौ माने बे दैयावहाय सुदोंमोन जाहैदों गंबा ना बेसेबांबा ड्राम सुदोंमोन बे दैयावनो खर' आरो जोबोद गोजानथारावहाय ओमफ्राय बे मुलि आग्लायनायखौबो लखबनानै गारहरजोबदों जाहैदों दैयावहाय बिनि थाखायनो दा नाया थैदों आरोखि जानो हागौ बे थाइदिन मुलिमोन आंबा उदै ख्रेब ख्रेब सालायदों बे नाखौ जानानै अन्थाइ दं मै थाबोखो सान्दियालाय भिडिअ खेबनांगौ दिनैहाय बे लालाय आं लालायनो मोनसेयाव गावसिनिजों खेबथोंसै मोनसेयाव आंजों खेबनायसै बिदि खालामलांगासिनो दिनैनो भिडिअखौ बिसिनिबो नानि ब्लग जाखागोन आंनिबो नानि ब्लग जाखागोन ओमफ्राय केमेरायाव थागोन जाहैबाय सान्दिया बसुमतारी जों हनायाव मारखौ ओरैबायदि रानख्रेबखाबाय दैया लोगोफोर नै मैयासो गोदनासेमोन बेंगलर एस'सियेसननि सेंग्राफोर ना हना लांब्ला गोदनासेमोन मैया ओंखारनो हाबाय खुनुरोखोम हान्थुसेल' जायो नै दिनैहाय फेन्दासे खुनुरोखोम फेन्दासे दैया दिनैथ' खम मोनगोन मागुर बायदिनो मैया मागुरखौ माथामसो मोनलांदों बिसोरबो सेंग्राफ्रा हरलायनो दैयाला हरलाय ओमफ्राय गोआखै दाबो गेन्दायैनो दङ सानफ्रामबो हराव अखा हानायनि नों ज'सो फैदो दानिया नोगोर लिमिनो मोजां ओंखार बे दैयाव दाख्लै मथामबो फैलायदों मथामबो दङमोन दै गिदिरनावहाय ओमफ्राय दिनै लैनानैहाय नुवासै माथो बोरमा मेन्दा फ्रेट मोदोमाबो गुरै नामारा मेन्दानि मोदोमा गुरै नामा हाया अन्थावथावनो फिट दामब्रा थालायबाय फिसायाबो जा अन्थाव दङ नै फिसा गोजा नैबे बिथिंबो बेदरना गुरै जागोनदां बयलारनि बायदि बोरमा माबाया मेन्दाया दाबो जायगाखौनो मोनहैयाखै दिनैहाय दस्रायावसो थांगोन ना गुरनो जोङो दानिया लकेसनाव सफैबाय लोगोफोर दायो सुरु खालामसिगोन ना हमनायखौ हाबजेनबाय दैयाव ओमफ्राय गोजौनिफ्राय केमेरामेनाव थागोन जाहैबाय सान्दिया हबावबाय दाइनजों खनथाम जाबाय जों हनाया ओमफ्राय नै बिसि मोनबाय नाखौ जाबाय खांख्राइफ्रासो एफा गिदिर हरबाय गिदिरा नाया जानाया जाग्रां फिसौसो गारहरबाय जागोन दायो बेंग्लाया मा खांख्राइखौ गारबाय थाखो बे होननानै ओरै हर मोननाय फैदों खालामो बामिया दङ दा जि खांख्राइ जाख्र'नो हाला मा मागुर फिसा नै मा खांख्राइजों
दिसथाबलै खांख्राइफ्रा है बे जाजायोथ' बिराद गोथाव बे खांख्राइआ गोथाव आरो साइस नङासै गावसो आंगायलायदों दाख्लै खांख्राइ जानाया थिंगोना बाव ओइ नायद' माबायदि कालार नाया दिनै साइस नुखादों सला जा साइसखा बिदियाव साइस नुदों जोंनो हबावबाय नायारबाव ओइ बेसेबांबा दन्द' दं बाहाय थेला मोनदों बेहाय मागुर गिदिंथारनो गिदिं खनथार आंथ' ग्रोब जाबाय गिदिंथार मोनथारजोब्बाय ओइ बिसिमखा हाबसोलांबाय सोरबा माखासे दोन बाग्लुंलाबाय बागदावना फैनायनि खांख्रायासो सिगां दाद हरसै रावखौ दा हरसै सिगाङाव जाथारदों बेखौल' होदो नास्रायल' थाफैदों दे नासला नागुरा फोथिखार जाबाय बारलांबाय आरे गहोलायबाय दा बेना जेरावसो हाबलांदोंमोन इजाराव ओंखारलांबाय ओरैजा लानांगौमोन बेखौ सोरनि मबाइल बाबावनि जाबाय एबाराव नाया ओरै जासिंजा हाबनानै ओरै खालामबाय दा दानिया होलांबाय ओरैसो स्लट फाग्ला बिदिजों जायो बैथिंजाय माबा गुदुं नुबाय ना ओइथिं थांफिनलायबाय मासै बिराद आरो मा मुस्रियावसो हाबनो सानदों हमथेनो माबा भिउ जागौमोन नास्राया गैलालाय दाना खननिफ्राय गबोखोनालाय थांफिनलायबाय दा नास्राया भिउ जागौमोन बेनो मोनदां क्लाब होननाया सेसखालाय नै बिलाय नोगोद दंलै बाहाय एसे गोजौ लानांगौ रादिया सौफैखाबाय मुसारिया ओरै मोखांजों बाफैदोंना थांदों मुस्रियावसो दङ ना मा थांगासिनो आंबो बारबोबाय थाखोसो नोंदों नागिरबा बेनावसो फेनसिङावसो दं मजा दिनै ना भिडिअआ ओरै खालाम लाइक खालाम साफानि माइसो ओरै ना हाबो मा ना हाबो फेनसिङाव हाबनाय ना मुस्रि सिङाव हाबनाय दे दा नङालै बे सानसेलाय खांख्राइआ या बिसोरसो मोननांगौमोनलै खांख्रायानो थांजोबो लाइन लाइन आं थिंदाङा र' दैलै माखासेनि दोमैलुजों सेमखा हरनाया नै बामिया खि बामि मोजां थाखालाय ना सललै नुखानाय आङो ओरै फै दल ओरै थाङाखै फै गिदिर ना सल लोगोफोर नै मागुर ओइ मोजां था आं खादोंलै मोजां मोजां नाथायलै खरा खुगायाव हमखालाय आं जेब्लासो हमथाना दं दै आं गालखि नागिरगासिनो लेमोन लांलै लिमोनगोनलै नैबाय लाखागोन ना मोनबाय हमखादो आंबो मोनबाय मोजां हम
लोगोफोर फै गाहायाव गोलैगोनलै बै गगोन मोजां ला मोननै आखाइजों फै गाखोबोदो नोङो गाखोबोदो मोना दहायहाय मागुर आधा केजिमोन लांगौ दा जाफैनो होननानै मोनमारबाय दा गाखोफैलै गाखोफै गाखोफै बे गोजौआवथ' गोजौ गाखो जरा थायोलै ओइ नों मा आयौ एफा बोलो गोरा आंबो थाङो र' बुथारनायाव लानि आं आदै होदो बुदाया थैबायलाय जा गिदिरखा माथो अन्थाइनि खुनायखौ दालाथ' बिखा खालामलाय खादों आं बिखा मोनलायलायखादोंनो आदै हमदां दिनै थैबायलाय फटक लाफै फटक थैबाय दा बेसेबां मोनबोबाय नै मागुरा मानै जाबाय मानै बे मासे आखाइजों नैदि सोनानैसो मोनदों लोगोफोर बे मागुरखौ नङाब्ला मोनलेमोन खारबावबायसोमोन गालखियाव बिदि सोनानैहाय गालखि बोखाजोबखाबाय होनब्लासो मोनदों गैलाबो 1.5 केजिसो जागोन मोनबोलायबाय होस आखाइया मावलायखायो नै ओरैबायदि अजन गोनां बेनो लास्ट लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव दिनैसो गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो नै बेखौ जाला फिसिनायसैसो बे फिसाद्राय हौवासेयानो जानाय नङा दोनहैनायसै बेखौहाय फिसियो आखाइया दुलुलायखादों अरनाय माने हाथाय हायब्रादों